हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ बड' टुबे चेनेलाव बरायबाय आं आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दं होनना आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो मोनसे एप्लिकेशननि सायाव जागोन दा जोंनि भारत सरकारा मोनसे गोदान एप्लिकेशन लन्च खालामदों दा बेनि सोमोन्दै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां दा आङो साननैसो सिगाङाव मोनसे कर'ना कवच मुंनि मोनसे एप्लिकेशननि सायाव भिडिअ बानायदोंमोन दा बियो खामानि होआखिसै मोजाङै बेनिखायनो बेखौ प्ले स्ट'रनिफ्राय गभर्नमेन्टआ बोखारना होबाय दा मोनसे गोदान एप्लिकेशन लन्च खालामफिनबाय नोंथांमोन दा बेयो एप्लिकेशना बे कर'ना भाइरास बायदिनो कर'ना कवच बायदिनो खामानि होयो बेनिफ्राय साबसिन दा बेखौ इमप्रुभ खालामनानै मोनसे गोदान एप्लिकेशन लन्च खालामबाय दा बे एप्लिकेशनखौ इनस्टल खालामनो थाखाय बा डाउनल'ड खालामनो थाखाय नोंथाङा प्ले स्ट'राव थांनांगोन दा आङो नोंथांखौ प्ले स्ट'राव लांसै नैबे प्ले स्ट'राव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय बेनो नोंथांमोन आरग्या सेतु बे एप्लिकेशननि मुङानो आरग्या सेतु बियो गभर्नमेन्टनि नोंथांमोन गभर्नमेन्टआ बेखौ जोंनि इन्डियान सरकारा भारत सरकारा बेखौ लन्च खालामदों दा नायदो गाहायाव बेबायदि इन्टारफेस दं बेवहाय नोंथांमोनहा नायनो हागोन दानिया बेखौ बेसेबां जन सुबुङा इनस्टल खालामखो नायदो नोंथांमोन गाहायाव गोबां सुबुङा दा इनस्टल खालामबाय बे नायदो आरो बिनि रेटिंखौ नायनो हागोन नोंथांमोनहा 4.6 बियो नायदो 5 स्टार होदों गोबां सुबुङानो नोंथांमोनहा मोजाङै भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाबा नोंथांमोनहा फेक भिडिअ होननानै बुंगोन दा आङो रेजिस्ट्रेसन खालामनानै दिन्थिनोसै नोंथांमोननि सिगाङाव इनस्टल खालामनानै सिगां इनस्टल खालामग्रोनांगोन बेहाय इनस्टलाव क्लिक खालामसै दा आङो बे एप्लिकेशननि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोनहा जाहाथे नंखाय एप्लिकेशनखौ डाउनलड खालामफ्लाङा दा नायदो इनस्टल जाखांबाय बिनिफ्राय दा नैबे गाहायावहाय नोंथाङा अपेनाव क्लिक खालामनांगोन अपेनाव क्लिक खालामदो अब्ला बेवहाय बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथांमोन बाहाय गासै 11टा रोखोमनि लेंगुवेजफोर दं भाषा दं रावफोर दं दा नोंथाङा बबेखौ रोंगौ बेखौ चुज खालामबानो जाबाय इंलिश हिन्दी दं गुजराती कानाडा बेफोरबायदि गासिबो दंजोबो आरोखि बांलाबो दं एसामिस दानिया आङो इंलिशखौ क्लिक खालामसै नोंथांमोन गोजौआव इंलिशआवहाय दानिया आङो बे इंलिशआव क्लिक खालामबाय नोंथांमोन बेनिफ्राय नैबे गाहायाव नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन नेक्स्ट अब्ला बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथांमोन बेनिफ्राय बेखौ स्किप खालामहरदो नाथ्रोदो आगसि फारसे बेनिफ्राय रेजिस्टार नाव फैगोन नैबेहाय नै रेजिस्टार नाव फैबाय बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथांनि लकेसनखौ ट्रेक खालामगोन बेयो नोंथांमोन ब्लुटुथ आरो लकेसन बेवहाय अन जानांगोन बेयो नोंथांनि ब्लुटुथ आरो लकेसनखौ ट्रेक खालामगोन बेयो गभर्नमेन्टनि एप्लिकेशन नोंथांमोनहा बेहाय गिनांगौ जेबो गैया नोंथांनि डेटा लिक जानाय नङा प्राइभेसिखौ मोजाङै बेवहाय जोंनि प्राइभेसिया जाहाथे लिक जाया बिनि थाखाय बेखौ सरकारा नोजोर होनानै मोजाङै बानायदों दा रेजिस्टार नाव क्लिक खालामदो अब्ला बेबायदि इन्टारफेस फैगोन नै नोंथांमोन टार्म्स अफ सार्भिस एन्ड प्राइभेसि बेवहाय लिरनाय दं नोंथांमोनहा बेखौ फरायबानो जाबाय लकेसन ब्लुटुथ बेनिफ्राय डाटा शेयारिं बेखौ नैबे नोंनि डिभाइसनिफ्राय लकेसन अन खालामनांगोन ओमफ्राय ब्लुटुथखौ दा नोंथांमोनहा बेखौ मोजाङै फरायबानो जाबाय नङाबा भिडिअ गोलाव जायो आं बेनिखायनो आरो नोंथांमोनहा बेखौ शेयार खालामनो हागोन नैबेहाय एपखौ डाइरेक्ट नैबेहाय थांनानै दा आङो रेजिस्टार खालामसै आइ एग्रियाव क्लिक खालामदो बेनिफ्राय एलाउ खालामदो एलाउ दा टाइम एलाउ बेनिफ्राय अके लकेसन अन जानांगोन हिसाबै अके खालामबाय आङो दानिया बेवहाय नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ साबमिट खालामनांगोन इन्टार मबाइल नाम्बार बेवहाय मबाइल नाम्बार होनसै आं थाबैनो बेनिफ्राय साबमिटआव क्लिक अब्ला नोंथां अटिपि फैगोन नायदो अटिपिखौ गावनो लाबाय गावनो डाइरेक्ट थांबाय दानिया नोंथाङा मेल ना फिमेल बेखौ सेलेक्ट खालामदो दा आङो मेलावनो फैखाबाय मेलखौ दानिया नोंनि फुल नेम एज प्रफेसन बेखौ नोङो फिलआप खालामनांगोन दानिया आङो फुल नेम आंनि मुंखौ होनसै मुं होबाय दानिया एजखौ होनांगोन आंनिया 35 बेनिफ्राय दा नों बेवहाय मा डक्टर ना पुलिस ना डिलिभारि केमिस्ट्रि बेखौ गासै नों मा खामानि मावो बेखौ नोङो सेलेक्ट खालामनो हागोन दा आङो नैबे नन अफ दा एबभआव होनसै नोंथांमोन नैबेहाय नन अफ दा एबभआव होदो बेहाय होबाय दानिया आरो नैफ्राय फैबावबाय कान्ट्रिस नों जुदि बाहेरा हादोरनिफ्राय जुदि फैनायबा
बाहेरा हादोराव जुदि ट्रेभेलिं खालामनानै फैनायबा नोंथाङा बेखौ बबे हादरनिफ्राय फैदों बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया आङो जेरावबो बाहेरा हादोराव थाङाखै हिसाबै आं दा नानखौनो दोनबाय। नान दोननानै दाना नैबे अकेआव क्लिक खालामदो। दानिया नैबेहाय रेडि टु भलन्टियार इन दा टाइम अफ निड बिदि दं, बाहाय टिक मार्क होदो नोंथांमोन। बेनिफ्राय साबमिटआव क्लिक खालामदो, स्किप खालामनाङा, साबमिट क्लिक खालामदो। अब्ला बेबायदि इन्टारफेस फैगोन, नै इउ आर सेफ सिगाङावनो लिरनाय बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथांमोन। नायदो बेवहाय दा आंना रेजिस्ट्रेसन जाबाय नोंथांमोन। दा हेल्पलाइन नाम्बार दं बाहाय नोंथांमोन। नै गासिबो स्टेटनि जोंनि सारा इण्डियानि अल इण्डियानि बाहाय माने हेल्पलाइन नाम्बारा दङ गासिबो स्टेटनिया नोंथांमोन। दानिया सेल्फ एसेसमेन्ट टेस्ट बेखौबो नायनो हागोन नोंथाङा। नायदो दा नोंथांमोनहा बेखौ लासै नायलांबानो जाबाय। आङो भिडिअखौ गोलाव खालामला। दा नोंथांमोन सिगांनि भिडिअआ माने आं जे कर'ना कवचनि सायाव बानायदोंमोन बियो दा खामानि होनाय नंला। दा नोंथांमोनहा बेखौनो माने इनस्टल खालामनानै लादो। बेनिफ्राय माने नोंथांमोनहा माने दा दिनै बेसेबां साबसे सुबुङा कर'ना भाइरासजों साग्लोबजादों, साबसे हामदों, साबसे थैदों, बेनि सायावबो नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन। नायदो जोंनि प्राइम मिनिस्टार बिथांनि श्री नरेन्द्र मदिजीनि टुइटखौबो नोंथांमोनहा बाहाय नुबाय थानो हागोन। नायदो बेखौ शेयारबो खालामनो हागोन। जोबोद मोजां बेयो नोंथांमोन आरो जोबोद सेफटि नोंथांनि थाखाय। दा नोंथांमोनहा बे एप्लिकेसनखौ इनस्टल खालामदो। आङो माने भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन गाहायावहाय, नोंथांमोनहा बेवहाय थांनानै क्लिक खालामनानै बेखौ माने इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोन आङो आरो खनसे देखायबावनि एप्लिकेसनखौ नोंथांमोनहा मोजाङै नायनानै ला। नैबेनो बाहेरायाव लांनानै देखायनोसै आङो। बेनो नोंथांमोन एप्लिकेसना आरो गेस हेतु होननानै बुङो। आं बेनि लिंकखौ गाहायाव होगोन डिसक्रिपसनाव, जाहाथे नोंथांमोनहा कनफिउस जाया। बेखौ एन्ड्रइड आरो आपेल स्ट'रावबो मोनगोन नोंथांमोनहा, प्ले स्ट'र आरो आपेल स्ट'रावबो मोननो हागोन। दा आं आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला एसेब्लाबो माने लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे गुबुन सासेयाबो बे भिडिअनि गेजेरजों हेल्प मोनो। आरो माबाफोर सोंथि दंबा आंखौ कमेन्ट खालाम, नङाबा डाइरेक्ट कल खालामनो हागोन नोंथांमोन आंनि कन्टेक्ट नाम्बाराव। दा नोंथांमोनहा हागौमानि न' सिङाव था। जोङो न'आव थानायानो जोंनि थाखाय सेफटि आरो ससियेल डिसटेन्सखौ एसे फल' खालाम। हागौमानि मास्क होनानै था आरो साखोन सिखोन आखाइफोरखौ सुनानै था। नोंथांमोन बाहेरायाव थांनानै फैयोब्ला आरो बाहेरायाव थांनांगौ दरखार गैया। स्टे हम, बाय, टेक केयार। दिनै बेखिनियानो नोंथांमोन।